चिटिं चाटां बेबायदि एपइन्टमेन्ट लेटार नङाथ' बियो फिसालाया साख्रि मोनसिगोन बायदिसो खालाम हेलो लोगोफोर गुड इभिनिं एन्ड वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल स' नोंथांमोना मारै दं आसा खालामो बयबो मोजां दङ लोगोफोर स' लोगोफोर दिनै मोनाब्लि नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट लाना फैलायबाय आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय स' लोगोफोर गाबोननिफ्राय जिथुनिखि ग्रेड 3 एग्जाम जानो गोनां दङ ना लोगोफोर स' बेनि सायाव आं एसे सम रायलायगोन आरोना ओमफ्राय नैबेखौ नायग्रोदो मा होनदों स' लोगोफोर गाबोननि जिथुनिखि एग्जाम जानो गोनां बे एग्जामाव जाय मानसिया नकल हमजायो दिनै बे नकल हमजाग्रा मानसिया 5 बोसोर जेल जानांगोन लोगोफोर मिथिबाय बेनिखायनो जाय ADRE नि एग्जाम होनो नागिरदों दिनै बिथांखौ आं हाम्बल रिकुवेस्ट नोंथांमोना चिटिं चाटां बेबायदि बेफोरखौ गोसोखांनाङा आरो नायखोमानोबो बेबायदि साननाङा नङाबा साकरि मोननायाथ' गोजाननि खोथा 5 बोसोर जेल जानांगौआथ' बहुत डेन्जार खोथा जागोन ना लोगोफोर बेनिखायनो आरोना ओमफ्राय बै सानैसो मानसिखौ आङो बुंनो नागिरदों आरोना जाय सानैसो मानसिफोरा गावनि एडमिटखौ लानानै वाट्सएपआव स्टेटास फेसबुकआव स्टेटास होनाय बिथांमोनखौ आं एसे बुंनो आरोना नोंथांमोना मा सानदों बे एडमिटखौ एपइन्टमेन्ट लेटार बायदिसो मोनबाय नामा एपइन्टमेन्ट लेटार नङाथ' बियो जे नोंथांमोना एकदम फ्रड फिल खालामनानै स्टेटास होलाफैनो उमुगाव मोन्दोंलै सोर उमुगाव मोन्दों आंखौ कन्टेक्ट खालाम लोगोसे थांनो थोद बिदि जायाना जिउआव लोगो होननाय जेबो गैया मिथिबायना लोगोफोर बे लोगोआ नोंखौ अब्लासिमल' हेफाजाब खालामगोन जेब्ला नोंहा बिपद जानाय नङा मिथिबाय जेब्ला नोंहा बिपद जागोन अब्लानो बे लोगोआ नोंखौ जेबो मदद खालामा बेनिखायनो बेदि लोगो लागायनायफोरखौ बाथै मिथिबाय लाइफआव हारसिं एकदम गावनि एमखौ फकास खालामनांगौ आरोना लोगोफोर आरो बै स्टेटास होग्राफोरनि बिमा बिफाखौ एसे बुंनो आरोना आङो सोरबा बहुत माने एकदम मा बुंगोन फिसालाया साख्रि मोनसिगोन बायदिसो खालामोना बिथांमोनखौ एसे बुंनो नागिरदों आरोना गाबोन एग्जाम जासिगोन आंनि फिसालाया उमुक दिना एग्जाम हैसिगोन उमुकनि आसाम पुलिसावनो उमुगावनो माबायदिनो बेबायदि बहुत माने फ्रड खालामो बे एग्जामसो जास्ट एप्लाइ खालामनायाथ' हाजार मानसिया खालामो दा नोंना फिसालाया थांनानै बा एग्जामाव जिरायहैगोन ना हैया बेबो मोनसे खोथा अकल थांनायखौल' थांदों साननाङा एग्जामाव जिरायहैगोन ना हैया ना बले एग्जाम हलसिमाव थांनानै ओरैनो फैफिनो बेखौबो खबर लानांगोन नों मिथिबाय बेबायदि आरो माने आंनि लाइफआव आं बहुत मानसि नुबोबाय आर्मि रेलिफोर जानाय बा माबा मोनसे इन्टारभिउफोर जानाय बिथांमोना माने खारनो होनना थाङो नाथाय मानसिफोरनि भिरखौ नुनानैनो बा मानसिफोर बुरजा जानायखौ नुनानैनो आं हाखानाय नङा बा बे साकरिनि थाखाय आङो नंखाया होननानै साननानै माने खारा ओरैनोसो फैफिनो बेरायनानै बहुत मानसि बेबायदि नुबाय आंनि लाइफआव आरोना लोगोफोर बेनिखायनो बै बिमा बिफाखौ बुंदों नोंथांमोना एसे लेभेल देखायनायखौ खम खालाम मिथिबाय साकरिनि एपइन्टमेन्ट लेटार नङा दा बियो एडमिट कार्डसो बेबायदि आरोना लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो ओमफ्राय आंनि चेनेलखौ गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय